गासैनिसिमबो आंनि मुङा नमिता रामसियारि। आं नलबारि जिल्लानि। दिनै खन्थाइ बिबार हान्जाया अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लादों आरो आंबो दोंसे बे हाबाफारियाव खन्थाइ आवरायगोन। दिनै आखायाव लाबाय। खन्थाइनि मुं समाजनि मोनामफ्रुनाय। दाउखा दन्दाया गोरान दालायाव बानानै गाबबायनाया फावथिनायाव गेलेयो। हमथानाय गोसोखौ नेवसिनानै जानगार जालांनाया मानसि माहारिनि हुदा। लाइमोननि उदासि साननाया फागुननि जावलिया बाराव बिरबायो। आरो बेयावनो दं गोब्राब आबिरनि जेंना। गुस्लायसुला मुलुगा थावरिनो हायै हाथियारसो, जेराव नों आं जों गासैबो नैबे दोंसे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामगासिनो। जेब्ला खोलानि बारजों निजोम बाराव बुखारलांजागोन, अब्ला गाव गावनो उदिसखौनो मोनखानाय नङा। जिउनि सानस्रिफोरा लैथोनि गुथाजों बुबथिं जायो आरो सोमखे महरजों समाजनि गोदै गोबाब गासैखौबो हमदां हायो। नाथाय खैफोदनि बेरा महरै गाव गावनो हाथाइसालियाव गेरेमसा महर लानांगोन। बिदिन्थायाबो बेखौनो बुङो। मोजोमसे अननाया समाजनि मोनसे गुन गोनां रुजुथावना बिगोमा। गोजोन्थों।